ini kokre mose जों ini baik ini syarat ini last only tiaba takai jaga last terus kan apa istri go ini house di bawah naik जों ini aset kali dekat juga aset sedang sarai audit ini presiden baru cakap jadi ini lo fast jawaban ke berkembang kali naik ini white tape atau binatang bising juga ini lo dokter saya fast ini borong pengkau ini bagai asli borong dengan kopi borong kita ambil orang ini tidak sama जों tahun bagai mau aja ini salah satu yang kami ini youth orang itu जों mau aja gereja saya transfer kainan mau lebih tanggai kebanyakan borong itu jalan sini hari ini kita orang berpisah kita borong ini जोंना कमजोर खायनि बागै दुर्बल खायनि बागै जोंना अनेक किसु कम खायनो मोनि किन्तु आं दिनै पांगानि बिसिंसै जे दिनै बर' सिनि उपलब्ध कक सानाय दिनै नरबकल सिनि होनाय अबा कयनि सिनि युथ लायके बुबा बागै थांसा खायनो दिनै अबा सिनि जबा खायनो बागै ताबो दिया ताबो जाय थांनाय जे 3 বছর आगे जे जों फांसननि हिसाब जाबायनि दिनै बसर मोबाइल जों सिनि फांनो पुरो दिना जों कम भाग्यवान तुयाको ताय कम बसर कियाको दिनै अबा जों सिनि नखरनि अबसि प्रमाण जे ताबो सिनि बुबा गारो जों पिद्रिसा खायनि बागै कोन सेकेन्ड केसेट को जों साको बिनि गबन जों सिनि बखानि नजाको जों दिनै ताबो सिनि बखानि नजाको आवर बागै जों दिनै मोहायके दिनै पांगानि बिसिं फुनुबेर गायसि ताय दिनै जे बर' सिनि प्रबत सिनि बिसिनो दंगिनो दिनै जे बर' बुबागानि ककबाय बुबागानि बखानो बुबागानि जब बिसु फानबाय दिनै जे बर' वा बिसु दंगनि दिनै बर' के बाहारि दंगनि बर'बां दिनै सानानो दंगायसि जे दिनै बर' बुबागानि अ इनानो बुबागानि जे वानसुकी दंगनि जे थाखाय 3 বছর 30 বছরनि सिगां दिनै वानसुकै इब्रासर कमनाय जाहै इब्रासर नम्बर थानानै बागै जे दिनै कायसा स्लोगान दिनै जे हानसा बिसिंदिके गिरादा तुलन जे सामनानि सामनि अकमा जे दिनै बर' दिनै गान तेगले नाया जों सिनि व्यक्तिगत हानस नायो हजार किसिमनि साइकलर वानसुकी दंगर आं दिनै बर' सारामुसो लायसि दिनै नर कविता थाङे जे नर दिनै सामनि जाय सामनि बागै दिनै अबा हाइ पजिशन नांखा दिनै नों वा बिसिं दंगनि दिनै नर केबो सिनिया दंगनि एक साबजा किन्तु नों दिनै बुबागानि बिसिंनिफ्राय बुबागानि मोनखांबाय बुबागानि फानबाय दिनै सुन्दर तेके पोस्ट पजिशन नांखा आबनो मने कविता थाङेसि मनि बागै जों दिनै आमाय बर' जों दिनै मितो फानबाय जों वाइके ब्लक जों सिनिउनाय बर' जों जराव जों बर' जवाब बारलायनोसि आबन बागै जों जतनो तिया बा दंनाय भाई आं कम सानानि बुसुखौ बायथाखौ जों थांनाय सारा 3 बोसोरावै जों बुबागाननि जों वाइके ब्लक कुलफार सानजाखौ जों कुलफार जों दिनखानि दिमान ग्रै तानबाय जों साइमनो बुबागाननि सभा बुबागाननि फाइट अबसि वाइके जे सिगला जे सिनि जेनेरेशन ना प्रफेसर सामने जानाय बायदि फाइट खालामो आबनि बागै जों गाबसा पसन्द जों दिनखानि कोन दिमान खायाखौ जों एक लाख किसिनि दिमान होके बुबागाननि बिसिंसे जों साबजा जिबाखौ मोननाय ग्रेड प्रेजेन्टेसन सामने खायखै सिनि भबिष्यत सिनि जेनेरेशन सिनि आबरनि गोबां गाहामनाय जरा गाहामनाय आबराव वानसुकिनो जों गाबसा पसन्द पुरो फारनि थानि जों दिमान खुलिखायनाय जों सामु खायदो ताइ जों अबायखौ बसकनि सालाबो जों बुबागाननि जों अबायखौ जों सासन्दुनिनाय जों वाइके ब्लक जों सिंगार जों बरिनो जों जतरा 5 बक्स खायनाय बुबागा सुनो जों 12 लाख 13 लाख के ब्रासाखौ मुंसे सुनो तुमिर फायनाय आ बिश्वास सिनि बखाव जों दनिनाय जों गायसे दिनो पताल खाय समाय दानाय जों बुबागा जे सुनो साव बुबागा जे दागियो आबागा जों बुसकांगो जों थांसा खायखानानै लगे आं जतनो बुंनानै आं गावखौ थाका जतनो खुलमायका बुबागा लगे वाइके ब्लक के इब्राहिम जों लांनाय